কিবা ক'ব নেকি দাদা? জয় শ্ৰীৰাম। কিবা ক'ব নে দাদা? কিবা ক'ব নেকি? কিবা ক'ব নেকি? হুঁচিয়াৰ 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 Go back, go back, go back, go back. लोगोफोर गोबां रायजो राजा हिन्दु धोरोमारि गौथुमफोरा बांलादेशि हुसियार होननानै बांलादेशआव जालांनाय जे जाथायखौ लानानै दिनै आसामाव बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बे धेकियाजुलि मेन टाउनाव गोबां हिन्दु धोरोमारि गौथुम आफादफोरा गोबां माखासे मुसुखा लानानै बांलादेशिफोरनि माखासे मुसुखा लानानै गोबां सोमावसारगासिनो लोगोफोर आंनो बे नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो बेयाव माने ओरैबायदि बुग्लिनायनि सावगारि কিবা ক'ব নেকি আমাৰ এতিয়া এইটো আমি আজি প্ৰতিবাদী কৰি আছোঁ বাংলাদেশত যি হিন্দু বঙালীৰ ওপৰত অত্যাচাৰ চলি আছে সেই অত্যাচাৰ বন্ধ হ'ব লাগে আৰু হিন্দুৰ সুৰক্ষা হ'ব লাগে সেইকাৰণে আমি আজি প্ৰতিবাদী কৰি আছোঁ ধৰ্ণাটো দি আছে তাৰ জাষ্টিছটো পাব লাগে মানে সেইটোৱেই सम माखासे हिंसायारि जानाय जाथायनि सायावनो जोंहा दालांनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ सोंबाय दे गोबां सोमावसारदों बिथांमोना जास्टिस मोनागौमानि दिनै सोमावसारबाय थागोन आरो जे बे जानाय जाथाया दिनैसिम सुस्रांजायागौमानि सोमावसारबाय थागोन होननानै दिनै रायजो राजाफ्रा गोबां हिन्दु धोरोमारि गौथुमफोरानो दिनै ज' जानानै बे धेकियाजुलि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि हालामाव गोबां सोमावसारगासिनो किबा ক'ব নেকি दादा? জয় শ্ৰীৰাম। किबा ক'ব নে दादा? किबा ক'ব নেকি? किबा ক'ব নেকি? হুঁচিয়াৰ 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 Go back, go back, go back, go back. এই সময়ত কি ক'ব বিচাৰিছে এতিয়া আজি যে ৰাস্তাত ওলাই আপোনালোকে যে এইটো ধৰ্ণাটো দি আছে ইয়াৰ তাৰ বিষয়ে কিবা ক'ব নেকি বাইদেউ কিবা ক'ব নেকি আজি বিষয়ৰ কাৰণে যে ওলাই আহিছে ৰাইজে কি ক'ব হা নোৱাৰে ক'ব নোৱাৰে बांलादेशनि माखासे मुसुखा बानानै बिथांमोननि मुसुखा गाननाय जोमनाय जे दङ ड्रेसफोरखौबो माने बिसोरनो सुनाय माने ओरैबायदि बुख्रि खालामगासिनो बेवहाय बांलादेशनि माखासे गाननाय जोमनाय आरो माखासे बांलादेशनि सावगारि बानायनाय दिसिप्लिनजों ओरैबायदि माने